बारा लेक्सार दा होदे खिबु सुग्रा खाजों थाव होगोन आं नोंखौ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फावदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो बर' गथ' बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै खिथाया मानो लावथाय गय हाननो फैलाय आलासिफोरनो होनो गय हानखानाय गैया मानसि सासे फैबाथाय आंखौल' नांगौ फिसिनो हा दान्दाफोरजों हानबानो जायोना ओइ फाग्ला एफा गोजौखौ दान्दाया मोननाय ओंखायनो गाखोफैनदां फै माबार ओरैनो बन सिननायफ्रानो एथ्राखै थाब फै एसेबां लेजि खालामनाङा बेबायदि थिननो मोनबाल'सो खुसि जासिगोन आरो आलासि फैदों गया गोबाव जागोन नोंनो सुनि नोंनि थाखायनो हाफ सिगाथाम फाननांदोंमोन आङो आरो दा गोदान दायखौ रुजुननांबाय आङो बबे दायखौ रुजुनानै सोलिसंबावो आङो हिनजाव नांगौ नोङो बारा लेक्सार दा होदे खिबु सुग्रा खाजों थाव होगोन आं नोंखौ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फावदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो बर' गथ' बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै खिथाया मानो ओइ नानि आं बुजिदोंब्रा आं बुजिदों नों मोसौ दोस्लायनो होनना फैयाखैथ' नों खिनो होननासो फैदों आंखौ नुनासो नों मोसौ दोस्लायफ्लादों खिब्रा खि मा जानोसै खि एख' जाया आं नाया दे खि होसैब' मेन्देला खामसाव थारुन मोखां लाजियाबो खोमा लामानि मानसि लामाजों थांबाय था ओइ नानि नुबाय सानसेयाव दसजनसो सिख्लाजों रायजानो मोनबा सान्थि मोनलै गोजोननाय मोनो ओइ नानि बाय बाय थांबाय होमबा नोंनि नामा मा नाम आंनि नामा औ नोंनि नामा उफुफुए वना छुए वे वसास आया मा फाग्ला नाम जाखो बे खनसे होनफिनबाव उफुफुए वना छुए वे वसास आया मा फाग्ला हेल' मा होनदों ब्रेकआप मानो ब्रेकआप हो मावजि मोखां आंनि मोखां मावजि आयु आंथिसो मिथिदों मा ब्रेकआप आंनि मोखां मावजि हेलौ मा अरु नोंलाय ओइ न'आव ओइ जाङिया बोरो आंना आं मिथियाना मा मिथिया बे दान्दायाव फोराननाय जाङियाहाय गोमादों बेखौ नों मिथियाबा सोर मिथिगोन हो आं मारै मिथिनांगौब्रा मानो मिथिया बेबादि नङालै आं नोंखौ मिथिखाथारदों बे जाङिखौ नोंनो लांखाथारदों बे जाङियाहाय खिथु थोंजों जिबख्लंनाय दङ बे जाङिखौ नोंनो लांथारदों आं नोंनि जिनाय जाङिखौ मा खालामनोब्रा मा खालामनो नङालै